मोनाबिलिनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' थांनाय समाव आं नोंथांमोननो फोरमायनानै होदोंमोन जे CMAAA 2.0 नि बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बेसेबां केन्डिडेट बिथांमोना सेलेक्टेड जादों आं बेनि खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होगोन होननानै आं नोंथांमोननो खोथा होदोंमोन। स' बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो CMAAA 2.0 नि बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बेसेबां केन्डिडेट बिथांमोना सेलेक्टेड जादों थामहिनबा बेसेबां सुबुं बिथांमोना मोननो हागोन आं बेनि हिसाबखौ नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। डिस्ट्रिक्ट वाइज सेलेक्टेड केन्डिडेट बिथांमोननि हिसाबखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला बेवहाय ओरैबायदि फोरमायनानै होदों। कामरुप मेट्र'निफ्राय 1862, बेबायदिनो कामरुपनिफ्राय दङ 3541, बेबायदिनो डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ 3494, तिनसुकिया डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ 3341, बेनिफ्राय चराइदेउ डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ 1181, बेबायदिनो शिबसागर डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ 1844, बजालि डिस्ट्रिक्टनिफ्राय 1187, बिदिनो बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय 2362, नलबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय 1753, चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय 1056, क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय 2873, काछार डिस्ट्रिक्टनिफ्राय 3696, हाइलाकान्दि डिस्ट्रिक्टनिफ्राय 1179, श्रीभूमि डिस्ट्रिक्टनिफ्राय 2362, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय 1232, तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय 1122, उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय 2344, जरहाट डिस्ट्रिक्टनिफ्राय 2350, गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्राय 2939, माजुलि डिस्ट्रिक्टनिफ्राय 585, मरिगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय 1810, नगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय 4146, हजाइ डिस्ट्रिक्टनिफ्राय 1765, बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय 1767, गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय 2352, धुबरी डिस्ट्रिक्टनिफ्राय 2949, साउथ सालमारानिफ्राय 305, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय 1826, सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय 2857, दरं डिस्ट्रिक्टनिफ्राय 1775, धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय 1770, बिदिनो लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय 2946, डिमा हासावनिफ्राय 487, कार्बि आंलंनिफ्राय 1002, बिदिनो वेस्ट कार्बि आंलंनिफ्राय 457। स' बिदिब्ला बे जाबाय गासै आसामनिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बेसेबां केन्डिडेट बिथांमोना सेलेक्टेड जादों बेनि हिसाबखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय बेबायदि नोंथांमोननो फोरमायनानै होदों। मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायालासिनो आद्रा ससे नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामो। स' नोंथांमोना बिब्दि दाखा भिडिअखौ नायनानै जुदि मायाबाफोर बुजि मोनासैब्ला थामहिनबा मायाबाफोर जुदि सोंनो दङब्लासो नोंथांमोना कमेन्टखौ खालामब्लानो जाबाय।